सासे सुबुंनि गोथै सोलेर बोखांनो हादों। आसाम अरुणाचल सीमानि लिकाबाली मिलनपुराव सासे सुबुंनि गोथै सोलेर बोखांनो हादों। नंगौ, दिनै फुंबिलि समाव आसाम अरुणाचल सीमानि लिकाबाली मिलनपुराव सासे सुबुंनि गोथै सोलेर बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मिलनपुर गामिनि सुबुंफोरा फुंनि समाव दैमायाव दै लायनो थांनायाव सासे सुबुंनि गोजावना थानाय गोथै देहाखौ नुनो मोन्दोंमोन आरो जायगानि सुबुंफोरा नुनो मोननानै साखाथियाव थानाय सिलापथार पुलिस थानायाव खौरां हरो आरो खौरां मोननानै गोथै मोननाय जायगासिम पुलिस बिफाना सफैनानै नायफैयो। थैनाय सुबुंखौ मालिनीपुरनि मन बाहादुर लिम्बु होननानै मिथिनो मोननाय जादों आरो रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला थैनाय सुबुङा खर' गाज्रिमोन आरो दा गोथै देहाखौ सिलापथार पुलिस बिफाना पस्टमर्टमनि थाखाय धेमाजिसिम दैथायहरबाय। रातिपुवा लिकाबाली मिलनपुरत गायनदी कुवारीत एटा मृतदेह उद्धार হয়। जेहेतु गायनदी मिलनपुररे एजन निवासी नुनु लिम्बु বুলি চিনাক্ত কৰিছে। ইতিমধ্যে পুলিচে আহি মন্ত্ৰ পৰীক্ষাৰ বাবে ধেমাজি गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।